खुलुमबाय लोगोफोर आंनि चाम्पा ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै आं बे पिडिएसनि बायरायाव रायलायगोन गथ'फोरनि थाखायहाय स्पेशली जायफोरहानाखि गथ' दङ बिसोरो बे भिडिअखौ नायनो हागोन मानो होनोब्ला माने गथ'फोरनि थाखाय माखासे एक्सट्रा भिटामिन होदेरनांगौआ बिराद इम्परटेन्ट दिनैहाय नोंसिनि रिक्वेस्ट बायदिसो दिनै गोबांथार बिमाफ्रानो मेसेज हरो आंनावहाय दिनैहाय गथ'फोरनो मा जाहोनांगौ जोङो गथ'फोरखौहाय एक्सट्रा जोङो बेफोरबायदि पिडियासुर एबा लेक्ट'जिन एबा बेफोरबायदिनो हरलिक्सफोरखौ जाहोनो हायो ना हाया बेफोरबायदि सोंहरबाय थायो नाथाय लोगोफोर दिनै आंनि फिसाजोनो मा जाहोयो बेखौहाय सोंहरो स' बिनि थाखायनो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लाबोदों दिनै आंनि फिसाजोआ 4 बोसोर जाबाय स' आङो दिनैहाय नैबे पिडियासुरखौहाय होयो नोंसोरबो होनो हागोन इन्ट्रेस्ट दङब्ला मानो होनोब्ला बियो बिराद मोजां बुस्थु माने बियो मोननै रोखोमनि सफैयो लोगोफोर दिनै केसार बादाम नङाब्ला प्रिमियाम चकलेट बिनि बे मोननै रोखोमनि सफैयो नाथाय जोङो माबा चकलेटनिबो दङ चकलेटआ माने एसे खाथो जानायखाय आंनि फिसाजोआ बारा जाया स' आङो बांसिन बे केसार बादामनि बेखौनो लानानै फैयो आरो ओमफ्राय जोङो बेखौहाय 2 इयार्सनि उनावहाय होनो हायो लोगोफोर स' 2 इयार्स 9 इयार्ससिम होनो हायो 9 बोसोरसिम होनो हायो जोङो गथ'फोरनो एक्सट्रा बियो बिराद इम्परटेन्ट बे 37 निउट्रियेन्ट्स दङ लोगोफोर नै बेहायनो लिरनाय दंखायो एकदम 37टा निउट्रियेन्ट्स दङ लोगोफोर स' बियो बयबो हेफाजाब होयो लोगोफोर जौनायाव नाम्बार 1आवनो थाबैनो गथ'फ्रा जौगोन आरो लोगोफोर ओमफ्राय इमिउन फांसना माने बिराद मोजां खालामगोन आरो गथ'फोरनिखौहाय बिदि लोमजानाय साजानायफोरनिफ्राय एबा दुरबल जानायनिफ्राय खमजरि जानायनिफ्राय माने थाबैनो मोजां राखांहोगोन आरो इमिउन फांसनखौहाय बिराद मोजां खालामो लोगोफोर माने इमिउनिटिखौहाय बारायहोयो लोगोफोर बा ब्रेन डेभेलपमेन्ट गथ'फोरनि ब्रेना बिराद शार्प जागोन आरो बेखौ लोंहोयोबा स' उनाव देरबा मा जागोन मिन्थिया लोगोफोर नाथाय जा जोङो आंबो होदों नोंसोरबो होनो हागोन जायफोरनाखि इन्ट्रेस्ट दङ लोगोफोर दिनैहाय जोङो बेखौ माबायदि बाहायनो हायो लोगोफोरनो नायलांनो हागोन माने जोङो बेखौ गाइखेर एबा ओरैनो प्लेन दैजोंबो होनो हायो ओमफ्राय जोङो बेखौहाय दिनाव खनसे एबा खननै होनो हायो आरो जेबो नङा लोगोफोर माने बिदि मोनसे थिमियावबो फैयो दिबायावबो फैयो नाथाय आङो दिबाखौबो लाबोयो मोनबाला ओमफ्राय माबालानै खेवखाबाय आङो साननैसो जाबाय लाबोनानैहाय नै बिदि लोगोफोर स' नै बेखौ फिसा हासिनानैहाय माबा स्कुप दंखायो माने बेहाय बेजों गैदेरा नाथाय बे मोनसे दिबाजों दङ नाथाय जोङो स्पुन सामुसावहाय लुनानैहाय जोङो लगायनानै होनो हागोन आरो ओमफ्राय बेखौ थाबैनो ओरै माबाफिननांगौखौ बन्द' खालामफिननांगौ नै ओरैहाय नङाब्ला बे लाथा खागोन नङाब्ला लाथा खानानैहाय बेखौहाय दौजानाय नङा आरो जोङो लगायखांनायनि उनावहाय माने थाबैनो बन्द' खालामफिननांगौ आरो बन्द' खालामनानै एबा फायथमनानैहाय दोननांगौ बिदि आरो लोगोफोर स' मा खालामनांगौ जोङो माने नैबेहायनो लिरनाय दंखायो माने गाइखेर माबा दै एबा खावमा बेसेबां होनांगौ जोङो गाइखेरजोंबा 2 स्कुप माने बै माबा हायग्रा दङ स्कुप बेहाय गैया नाथाय बैजोंहाय दङ स्पुनजोंहाय सामुसनै होनो हायो माबा ग्लासावहाय लुदो दैखौहाय लादो एबा गाइखेरखौ लादो लगायदो ओमफ्रायहाय नङाबा माबा दैजोंबा जोङो 5 स्कुप होनांगौनो 190 ml आवहाय एबा 190 लाथ' एसे बुरजा जागोन दैया 190 लाथ' इसिनिसो जानो हागौ दैया इसिनिसो लादो कापावहाय ओमफ्राय उनावहाय माने सामुसबा एबा 5 स्कुप मोनसे गोलाव सुग्रा दङमोन नाथाय बेजों फैफायाखै जोङो बेखौ लगायनानैहाय जोङो फुं मोनाबो होनो हायो एनि टाइम जोङो होनो हायो गथ'फोरनो आंनि फिसाजोनि फेभरेट इयो बिराद मोजां मोनो स' नोंसोरबो फिसाफोरनो इन्ट्रेस्ट दङब्ला होनो हागोन लोगोफोर दिनैहाय आङो नेक्स्ट भिडिअ'हाय रायलायगोन माने गथ'फोरनो जोङो मा होनो हायो खै मासनिफ्राय होनो हायो लोगोफोर जायफोरनाखि गथ'फोर दङ नोंसोरबो बायनानै होनो हागोन पिडियासुर होनो जोङो फार्मासिफ्राव एबा बाजारफ्रावहाय जोङो मोनो माने गालामाल दखानफ्रावबो मोनो डक्टरफ्राबो प्रिसक्राइब खालामखायो बेखौहाय जुदि माबानो गोसोबा नै आंना फिसाजोआ माबा खुरै लालायनानै फैबाय ओरैनो ड्राइ जानो नागिरो लोगोफोर माइ बिराद बिगासिनो नै दासो लोंखांदों थेवबाबो इयो खननै खनथाम दिनावनो बार जानो बिबाय थायो स' आंबो होयो आरो